Oh no. Đây này. Con này khai ra lại. Ôi, hụt chết. Đây là thật ra lại. Ôi chú gà. Ôi chú gà. Cây độ. Get the best deals from the best of fashion. Video. Science. Kelarawa pada bilang. Yang balik sini. Dulu kan lagi. Hei, solo.
बे समावहाय जोंना दिनैनि फाइनाल गेलेनाया गेजेर नांबाय थामहिनबा फार्स्ट हाफा जोबनानै थांबाय 10 मिनिट जिरायखांनायनि उनाव बियो फिन जाफिनगोन एबा सेकेन्ड हाफ दासिम गेलेनायनि फिथाइ महरै मोन्नैबो टीमनि गेलेनाया 0-0 रावबो मोनसे टीमा स्कर खालामनो हायाखै दा बेखिनि समाव जोंनि गेजेराव जोंनि हांख्रायनाय बायदियै सासे आलासि सफैनो हादों